Nabai. Mana guys, bisa nih pak, masa ada bicimenan laziat nabi. Pani jasra kena, nala kepar, kita pun azab dia lagi. Naik mencabar na video ko, lagu per sing dah ya practice kalam ke sinar ada, kita pun azab naik orang lagi naik macam apa sabai, tu guys, video belah naik lang deh video ko. Mana guys, ang mana singer nongar na, mana nोंथांमोनखौ आङो दिङि रोजाबनानै खिथिगोन आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबनायाव लागै तो गाइस नोंथांमोना जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो ना मा बुङो लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो इन्टारेस्टिं भिडिअ नुबाय थागोन आरोना तो जोङो दिनै मोनाबिलियावनो लाबाय आरोना दिनै मोनाबिलि माने मोनाबिलिया थांबाय आरोना दा हर जाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन तो गाइस नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना जोंनि कभार सं रोजाबनायखौ तो गाइस केमेरामेन जोंनि राधेस्वरनिया जोंनिया राधेस्वरा केमेरामेन आरोबाव लोगोआ फैथ'वाखैना आरोना गिटार दामनाय लोगोआ फैयाखैना आरोना तो गाइस नोंथांमोना जोबनायाव लागै आंनि भिडिअखौ नायलांबाय था आरोना मा गान रोजाबनो दा नोङो खर'नो फैयाखै जेनेबा मा गान रोजाबगोन आं गावनो मिन्थिया जेनेबा बै केमेरायाव मोजां नुवाखै माने मानरा बुंनासन केमेरायाबो जोंनिया खम दामि नालाय बेखाय केमेरानि सिगाङाव थानो लाजियो आरोना भागि गाइस ब्र'आ जोंनिया दिमाकुसिनि भाषा बुंदो आरोना लोगोफोर दिमाकुसिनि साबस्क्राइबसन नङा दै साबस्क्राइब मा होनगोन साबस्क्राइबार ना साबस्क्राइबसन ना साबस्क्राइबार दंब्ला माने बाय कमेन्ट बक्सआव कमेन्ट हर आरो मा बुंदो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम आरोना बिनिफ्राय आरो आङो नोंथांमोननि सेराव बेबायदिनो फानि भिडिअ लाबोबाय थागोन आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनिया नै ब्र मोना आरो बे जोंनिया ब्र केमेरामेन बिथाङाबो थाफागोन आंदों सानफ्रोमबो मिउजिकेलनि भिडिअ नुबाय थासिगोन आरोना नोंसोरो माने दायोथ' माने जों सानाव माने मा बुंगोन इखो जों माने सानाव टाइम मोना आरोना जों साथामबो टाइम मोना माने जों माने साथामबो कम्पिउटाराव मा खालामो जोङो कम्पिउटाराव मा खालामो कम्पिउटाराव माने मा खालामो ओइ सार नोंना कम्पिउटार हेड नङा र' खर'आनो बाय नलेज जाबाय कम्पिउटार दङ आरोना बिदि आरोना जों रेडि जाबाय आरोना दा सं रोजाबनो गाइसफोर नोंथांमोना नायगासिनो नङा दै नायगासिनो BN प्रडाक्शन तो गाइस जोंनि BN फेमिलिनिफ्राय नोंथांमोनखौ दायो नोंथांमोनखौ नङा दै नोंथांमोननो सं रोजाबना होनो सानदों आरोना जाबाबो जायाबाबो नोंथांमोना जोबनायाव लागै नायलांबाय थाबानो जाबाय आरोना गाइसफोर दिनै माने इन्टारेस्ट खालामै माने जोंनिया मबाइला गावस्राबाय आंनिया गावबाय आंनिया मबाइला दिनै माबा खालामगोन आरोना दुखुनांथाव थेवबाबो नोंथांमोननि सेराव इन्जयमेन्ट आरोना बेफोरखौ बाथा लानानै मोनबो लाब गैया आरोना गाइसफोर नोंथांमोना नायबाय थादो आरोना नेबाय थागोन आं अराय सम अराय जिउ गोदान जिउ दैमा गाथोना नोंनि दिङाखौ जावबोगोन नों जेबोला नोंनि दिङाखौ जावबोगोन नों जेबोला नेबाय थागोन आं अराय सम अराय जिउ गोदान जिउ दैमा गाथोना नोंनि दिङाखौ जावबोगोन नों जेबोला नोंनि दिङाखौ जावबोगोन नों जेबोला
आंनि मानोबा नोंनि महरा नेबाय थागोन आं अराय सम अराय जिउ गोदान जिउ दैमा गाथोना नोंनि दिङाखौ जावबोगोन नों जेबोला नोंनि दिङाखौ जावबोगोन नों जेबोला नेबाय थागोन आं मा जासिगोन थ' गाइस जोङो दायो रोजाबखांबाय आरोना नोंथांमोना जाहाथे संखौ मोजां नांदोंब्ला शेयार खालाम आरोना जेसेबांखि हायो आरोना शेयार खालाम हम लोग हिंदी भी देंगे एसामिस भी देंगे दोंगी और और थोड़ा थोड़ा बंगाली भी और नेपाली भी सब सॉन्ग दूंगा सब दूंगा लगी दूंगा गाइस আমি মানে আমি কি নহয় আমি এছামিছও দিম বড়োও দিম নেপালীও দিম বাঙালিও দিম সব সং দিম আৰু না সব সং দিম नों बाङालि आयो बाङालि आयोबा बाङालि सं होनसै आरोना जोङो बाय बाङालि भाषाखौ बाय बुंनासन मा बिसा नुब्राब्रा थाबाय थाबालाय मा जानोलाय थ' गाइस नोंथांमोना नायनानै माबायदि मोनो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरदे माने होमबासो जोङो माने आरोबाव साबसिन मोजां खालामनो हागोन होननानै जोङो माने निजायखौनो सानना लागोन आरोना थ' गाइस नोंथांमोना प्लिज अननानै लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबावसै आरोबाव मा बुंगोन आं इखो मा बुंगोन आंथ' दा मा बुंनो दा नोंथांमोना जुदि आंखौ सापर्ट खालामबाय थायो माने नोंथांमोना सापर्ट खालामबाय थाबासो जोंबो इन्टारेस्टिं नांगोन आरोना नंगौ नङा आबुं नंगौ थ' गाइस दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बाय बाय जय हिन्द बन्दे मातरम जय बर' हारिनि जय राधे जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय